बयनिबो सिगाङाव जोंनि गोजौसिनाव थानाय आफा इसोरखौनो हामबायदों। नैथियावहाय बेयाव आंजों लोगो लानाय साफ्रोमखौबो आंनि बे गस्पेल मेसेन्जार चेनेलनि जानानै आंनि गोसोनि अननाय सिबिनाय लोगोसे गोजोननायखौ होनायजों लोगोसे आंनि बे गस्पेल मेसेन्जार चेनेलावहाय बरायनानै लाग्रोनाय जाबाय। आसा खालामदों नोंथांमोना इसोरनि अननायावहाय मोजाङैनो दङ। इसोरनि अननायाव आंबो दासान्दि मोजाङैनो दं। गोबांथार उसुबिदानि थाखाय आं थांनाय बे सप्तासेयाव आङो जेबो भिडिअ आपल'ड खालामनो हायाखैमोन। नाथाय दिनैनि बे फुंबिलि समनि गेजेरजों आं नोंथांमोनखौ बेखौनो मिथिहोबाय। दिनैनिफ्राय आं एसे फ्रि जाबाय। बेबायदिनो इसोरनि गाहाम बाथ्राजों लोगोसे नोंथांमोननि आर'ज खावलायनाय लोगोसे इसोरखौ बाख्नायनायनि हाबाफारि आं दिनैनिफ्राय आरोबाव लाफिनसिगोन। बेनिखायनो नोंथांमोना आंनि बे चेनेलाव थानानैहाय इसोरखौ बाख्नायनो लोगो लानो थाखाय आं नोंथांमोनखौ बे समाव गुरै खावलायनाय जाबाय। दिनैनि बे प्रग्रामा स्पेसियेलि आर'जनि खावलायनाय आं मोननो हादों। अब्ला जों आर'जजों थांनायनि सिगां जोङो गुसुङै बाइबेल सिरि मोनसेल' जों फरायनानै लाग्रोनि बे समावहाय बोसोन बिजाबनि 4 बालानि 20, 21 आरो 22 बे मोनथाम सिरिखौल' जों बे समाव लानि। अब्ला जों बे समाव बाइबेल नायनि दे। बेयाव बेबायदि लिरदों बाइबेलावहाय, आंनि बिसा आंनि बुंनायफोराव गोसो होदो, आंनि बाथ्राफोरखौ खोनासंदो, बेफोरखौ नोंनिफ्राय गोजानाव थांनो दाहोथार, बेफोरखौ गोसोखांदो आरो गावनि गोसोआव दोनफ्लायदो। जायफ्रा बेखौ मोनो बे मानसियानो गोथां, बिनि गासै देहाखौ बिनो गोख्रों खालामो होनना बुंदों। जों दिनैहाय आंनिसिम गोबां बेबायदिनो आर'जनि खावलायनायफोर फैयो। थांनाय सप्तायावबो गोबां बेबायदिनो आर'जनि खावलायनाय फैदों। बेबायदिनो इसोरा बिसोरनि गेजेराव गोबां खामानि मावनायखौबो आं खोनानो मोनदों। बेनिखायनो आं दा दान्दिसे उनाव नोंथांमोननो मोनसे टेस्टिमनिबो आं होगोन। आर'जखौहाय इसोरा माबायदि जोंनिफ्राय खोनासङो आरो बे गावनि महिमाखौ, गावनि आशीर्बाद आरो गावनि बोरखौ जोंनि आर'जनि गेजेरजोंहाय बेयो जोंनो माबायदि होयो, जों बेखौ दान्दिसे उननि समाव आं नोंथांमोननोहाय दिन्थिगोन। अब्ला जों बेयाव जों सोलोंग्रोनानै लायोना, जोङो दिनैहाय संसाराव मानसि जानायखाय जों गोबांथार सैनाङो, गोबांथार दुखुफोराव जोङो थानाङोना। जोंनि न'खरफ्राव जों गोजोननायखौ मोननो हाया, जोंनि जिउआव जोङो रंजानायखौ मोननो हाया, जोंनि गामिफ्राव जोङो गोरोबलायनानै थानो हानायखौ जों नुनो मोना। बेनि गुबै खारनानो मा? बेनि गुबै खारना जाहैबाय जोङो इसोरखौ जोंनि गोसोआवहाय जों मोजाङै मानिनानै दाबो लानो हायाखै। इसोरनि हुकुमफोरखौ जोङो दाबो मानिनानै लानो हायाखै, जों गनायनानै लानो हायाखै। बेनिखायनो जों अनलायनो हायाखै, जों बोराबलायनाय, जों मुगैलायनाय, जों नासयलायनायाव दङ। बेनिखायनो बाइबेलाव जोंखौ होनना बुंदों, फोरबोनि बाथ्राखौ जोङो गोसोआव लादो आरो बेनि बाथ्रा फोरोंनायफोरखौ जों गोसो होदो होननानै बुंदों। जों गोसो होनो अब्ला मा जायो होनना बुंदों, बेफोरखौ नोंनिफ्राय गोजानाव थांनो दाहोथारसै। इसोरनि गाहाम बाथ्राफोरखौ नोंनि गोसोनिफ्राय, नोंनि जिउनिफ्राय गोजानाव माब्लाबाबो थांनो दा होनदों। नों बेखौ बोजबनानै ला, इसोरनि बाथ्रा बुंनायखौ, इसोरनि थिननायखौ, इसोरनि हुकुमखौ नोंनि जिबनाव, नोंनि जिउआवहाय नोङो बोजबनानै ला। अब्लानो बेफोर गासैबो गोख्रों जागोन होनना बुंदों। बेनिखायनो मा होनना बुंदों बेयावहाय, बेफोरखौ गोसोखांदो आरो गावनि गोसोआव दोनफ्लायदो। फोरबोनि बे गाहाम बाथ्राखौ, फोरबोनि बे गाहाम बोसोनखौ, फोरबोनि बे गेदेर हुकुमफोरखौ जोंनि गोसोआव दोनफ्लायदो। अब्ला मा जायो जोंनि जिबनाव? जायफ्रा बेखौ मोनो, जायफ्रानोखि इसोरनि बेबायदि गाहाम बाथ्राखौ जोंनि जिउआव सोनानै लायो, बिथांमोननि जिबनाव मा जायो होनना बुंदों, बे मानसियानो गोथां जायो, गोख्रों जायो, बोलोगोरा जायो। जों फांसे दंफांखौ साननानै नायदो, जायफ्रानोखि गोथां बे बिलाइया सोमखोर जायो, जायफ्रानोखि गोथै बे रानलाङो, बे सेवलाङो। बेबायदिनो जोंनि जिबनाव इसोरनि गाहाम बाथ्राया थायोब्ला, इसोरनि हुकुमफोरा थायोब्ला, इसोरनि आशीर्बादा थायोब्ला, जोङो बे सोमखोर बिफांनि बिलाइ बायदि जोंनि जिबनाव गोजोननायजों सुफुंजागोन, रंजानायजों सुफुंजागोन। इसोरनि महिमानि अननाया जोंनि जिउआव, जोंनि न'खराव, जोंनि गासैयावबो सुफुंजागोन। बिनि गासै देहाखौ बिनो गोख्रों खालामो। जायनोनाखि इसोरनि बेबायदि गाहाम बाथ्राखौ गावनि गोसोआव, गावनि जिउआव सोनानै लायो, मानियो इसोरनि हुकुमफोरखौ, बेबायदिया मा होनना बुंदों, बे गोथां दंफांनि सोमखोर बिलाइ बायदि बियो गोथां जायो होनना बुंदों। जोंनि जिबनाव जों सैनांनायनिफ्राय जों गोजानाव थागोन, जोङो दुखुनिफ्राय जों गोजानाव थानो हागोन, जों जेब्लायबो रंजानानै थानो हागोन, गोजोननानै थानो हागोन। बेनिखायनो आं जायफोरनाखि दिनैहाय बे आर'जनि खावलायदों, बिथांमोनखौ खावलायदों, जों इसोरनि गाहाम बाथ्राखौ जोंनि जिबनाव जों सोनानै लानो। दानिफ्राय जों सोलोंनि, इसोरनि बाथ्राया नंगौ, सैथो,
आरो बे गेदेर खामानि मावग्रा बे गेदेर बोलोगोरा जोंनि बेमारफोरखौ बियो सोखानो हायो इसोरनि बाथ्रानि गेजेरजोंनो इसोर गावनि महिमानि गेजेरजोंनो बेनिखायनो बे गेदेर महिमाखौ इसोरनि बे हुकुमफोरखौ जोंनि जिबनाव जों दानिफ्राय जोङो लानि इसोरा जोंखौ अननाय बायदि आरो जोंनि जिबनाव जों अब्लासो गोजोननायखौ मोननो हागोन ना अब्ला जों फैदो बे समाव जों थाङो इसोरनि आथिं गुदियाव जायफ्रानोखि दिनैहाय आरजनि खावलायदों बिथांमोननि आं मुंखौ दा बे समाव आं फरायथिनो सानदों बे समाव आङो सासे आब'नि आरजनि खावलायनायनि टेस्टिमनि नोंथांमोननो होनो सानबाय बे सप्तायावनो दाख्लैनि सानथामनि सिगाङाव सासे आब'आ आंखौ गुवाहाटी जराबादनिफ्राय कल खालामदोंमोन बेनि मुङानो जाहैबाय सामिलि बसुमतारी गुवाहाटी जराबादावहाय बिथांमोना मोनसे बेप्टिस्टनि गिर्जा मोनसे गोदान न' लुदों होननांदों बेवहाय गोबांथार समयसाफोर बिथांमोननि जिबनाव नुजादोंनो आरो बिथांनि जिउआवहाय हानि बेले बेजे नुजादोंमोन होनना बुंदों रागा जोंलायनाय बोराबलायनाय जादोंमोन होननानै बुंदों बेबायदि आरजनि खावलायनायनि अखानायै आब'आ आंनिसिम आरोबाव फिन कल हरफिनदोंमोन बे समाव बुंदों इसोरखौ बाख्नायदों प्रेज द लर्ड हालेलुया होननानै मानि थाखाय इसोरा बेनि गेजेराव गेदेरथार गावनि आशीर्बादखौ होदों मानोना जोंनि आरजआव खोनासंनानै अखानायैनो जायफ्रानोखि बिजों नांलायनानै बोराबलायनानै दंमोन अखानायै फैनानै आब'नियाव क्षमा बिफैदों जाहैबाय आं नोंखौ बेबायदि रावजों आं बाहायफ्रांबाय आं नोंखौ बेबायदि बुंफ्रांबाय अननानै आंखौ निमाहा खालामदो जोङो गोरोबलायनानै थानोसै जोङो अनलायनानै थानोसै अब्ला आब'आ गोसोआव खुसिजोंहाय रंजादोंमोन आं हमना मोनदोंमोन आब'आ जे बेसे खुसि जादों इसोरनि आशीर्बादखौ मोननानै जायनाखि गोरोन्थि मावलांबायमोन बियो अखानायै फैनानैहाय बिनियावहाय क्षमा बिफैबाय आं नोंखौ बेबायदि बुंफ्लांबाय आं नोंखौ बेबायदि रायफ्लांबाय अननानै आंखौ क्षमा खालामदो इसोरा गेदेरथार बोलोगोरा खामानि मावग्रा बियो बेनिखायनो इसोरा बाख्नाय जाथों बे समाव जों प्रेज द लर्ड इसोरखौनो जों बे समाव बाख्नायनि ना आरो लोगोसे बे समावनो आब'आ आंनिसिम आरज खावलायबोदों गावनि गिर्जानि मण्डलिनि दैदेनगिरिफोर लोगोसे गावनि मण्डलिनि गावनि न'खरनि थाखाय आरज खालामनो आरो दंबावो जोंहा चिरांनि दैखरगुरि गामिनिफ्राय रिमा नार्जारी बिनानावबा आरजनि खावलायदों बिथांनि थाखाय जों आरो बिथांनि न'खरनि थाखाय जोङो दा जोबनाय फारसे आरज खालामगोन आरोबाव आं मोननो हाबावदों बिथांनि मुङानो जाहैबाय आशा बसुमतारी गामि बेलगुरि आंनि थाखाय आरज खालामदो आंहा हाबा जानाया 4 बोसोर जालांबाय दिनैसिमबो गथ' मोननो हायाखै इसोरनियाव बिस'नानै होदो गोजोन्थों होननांदों थारैनो बिथांनि थाखाय जों आरज खालामगोन 4 बोसोर जालांबायबाबो इसोरनि इच्छा गैयाब्ला बेवहाय जोंनि गासैबो साननायफ्रा हलाय जागोन बेनिखायनो जों इसोरनि बाथ्राखौ गोसोआव जिउआव लानायजोंहाय इसोरनिफ्राय जों आशीर्बादखौ लानाय थारैनो नोंथांनि जिबनावहाय इसोरा गेदेर खामानिखौ मावगोन नों दानिफ्रायनो गोसोखौ फोथायदो गोसोखौ फोरादो बे समाव मोनसे साबायखर होनाय आं मेसेज फरायनो सानदों जोङो सासे बिनानाव दाख्लैहाय OHS फाइनाल एग्जाम होदोंमोन होनना बुंदों इंलिश आरो पलिटिकेल साइन्सआव बेबायदिनो गिनाय मोन्दोंमोन बेबायदिनो इसोरा बिथांनि फरायनायावबो थानानैहाय बिथांनि आनजादाव थानानैहाय आरो लोगोसे बिथांनि रिजाल्टआवबो इसोरा थानानैहाय बेखौ दैदेनबाय जेब्ला रिजाल्ट मोनखांबाय आंनिसिम बेबायदि लिरनाय होदों हेलौ आदा फुंबिलिनि गोजोननायजों आदा नोंनिसिम रोजा रोजा धन्यबाद थाबाय आदा प्रेयार खालामना होनायनि थाखाय इसोरनि अननायाव पास जानो हाबाय आदा गोजोननाय थाबाय बिनानाव नोंनिसिमबो लोगोसे इसोरखौनो हामबायदों बेफोर गासैनि थाखाय मानोना नोंनि जिउआव गासैबो जानांगौफोरखौ इसोरासो दैदेनो आरो इसोरासो खालामो बेनिखायनो इसोरखौनो हामबायदों लोगोसे बिनानावनि जिबनखौबो आं हामबाय होनदों लोगोसे नोंथांनि जिबनाव साक्सेस जानो हागोन बेखौनो आं मिजिंथिबाय इसोरनियाव सासे आब'नि आरज खावलायनायजों मोननो हाबावदों रेनुका गयारी बिथाङा दिल्लीयाव दंमोन दिल्लीनिफ्राय दा न'आव फैबाय अब्लाबो गोजाननिफ्राय फैनायखाय बेखौ दा क्वारेन्टाइनाव न'आवनो थानायखौ जोङो खोनानो मोनदों बेनिखायनो बिथांनि न'खरनि थाखाय आरो बिथां आब'नि थाखाय लोगोसे बिथांनि गामिनि थाखाय जोङो आरज खालामगोन जोबथियाव मोनसे आरज गोख्रों आरजनि खावलायनाय आंनिसिम मोननो हादों इसोरा बाख्नाय जाथों आंनि मुङा सायखं बसुमतारी कार्बि आंलं लांहिंनिफ्राय सार आं नोंथांनि इउटुब भिडिअफोरखौ नायबाय आरो जोबोद मोजां जादों गोजोननाय थांबाय नोंनिसिमबो इसोरा आरोबाव बेबायदिनो नोंनि जिबनाव गेदेर खामानिखौ मावगोन दा आंनि थाखायबो मोनसे आरजनि गोनां जादों आं थांनाय एप्रिल मासनिफ्रायनो UTI इउरिनारि ट्रेक्ट इनफेक्सनाव बियो गोग्लैनानै दं होनना बुंदों आरो सानाय जाना सैलांदों गोबां डक्टरफोरनि मेडिसिनफोर जाबाय नाथाय सोखाजानायखौ मोननो हायाखै सार अन्नानै आंनि थाखायबो बोलोगोरासिन इसोरनियाव आरज बिना होदो सोखाजानायनि थेंक इउ सायखं बसुमतारी बिथाङा बेबायदि लिरदों बेनिखायनो बे
urinary tract infection जि जादों बेनि थाखाय जों इसोरनियाव आरज खालामगोन बिथांनि जि बाहायबाय थानाय मुलिफोर बेयाव जों इसोरा गावनि गेदेरथार बोरखौ आशीर्बाद आरो गेदेरथार महिमाखौ बेनि गेजेरजों होगोन लोगोसे इसोरा गावनि मुंखौ बाख्नाय जानायाव बेनि जिबनाव गावखौ एग्जाम्पल होनो हानाय बायदि इसोरा बेबायदि महिमानि खामानि मावगोन आं फोथायदों अब्ला जों बेबायदिनो गोबांथार आरजनि खामानिफोर मोनबाय जों लोगोसेयै जों आरज खालामगोन बे समाव जोंनि गोजौसिनाव थानाय सोरगिनि गोथां आरो गोथार अनखौ इसोर आफा नों बोरखाखौ दान बे समाव हामबाय होनदों दिनै गेदेरथार अननायखौ मोननायखाय बे मोजां समखौ जों मोननो हाबाय प्रभु जों गोबांथार गिलु बालु सम आरो बोथोरफोराव फैदोंब्लाबो नोंनिफ्राय जोंखौ बेफोर गासैनिफ्रायबो दैदेननानै बे मोजां समखौ नोंखौ बाख्नायनो नोंखौ सिबिनो बेबायदि मोजां समखौ होबाय बेनि थाखाय हामबाय होनदों प्रभु आफा आदान जौगाथायजों जायफोरानोखि बे मोजां समावबो दिनैहाय गावबा गावनि गासै देहाफोरखौ दिनै सैनांदों प्रभु आफा जायफोर बिथांमोना दिनैहाय गोबां बेरामनि थाखाय आरज खावलायदों नोंनिफ्राय गासैखौबो मिथिगौ बिथांमोननि गोसोनि साननाय हास्थायनाय आरो बिथांमोननि मावनायखौ आरो बिसोरनि सायाव नों मा मावनांगौ बेखौबो मिथिगौ प्रभु आफा बेनिखायनो बिथांमोननि जिबनखौ नोंखौ गथायदों बिसोरनि गासै देहा सोलेरखौ नोंखौ गथायदों प्रभु आफा जायफोरानोखि दिनैहाय गोबां देहानि बेरामफोरजों सैनांनायनि थाखाय नोंनियाव गथायदों बिथांमोननि जिबनखौ बिथांमोननि देहा सोलेरखौ नोंखौ गथायदों नोंनि गोथार जिउनि गेजेरजों नोंनि पबित्र आत्मानि गेजेरजों दानो बिखौ सोखादो प्रभु आफा हामबाय होननाय जोंनि आरजखौ खोनासंनायनि थाखाय आरो दानसेयाव गथायहरदों जाय बिथाङा दिनैहाय 4 बोसोर बारलांबाय प्रभु जुलिनि उनावबो बियो गावनि साननाय बायदि नोंनिफ्राय आशीर्बाद लुबैदों प्रभु आफा बे गावनि जिबनावहाय गथ'सा लुबैदों बिनि जिबनखौ नोंखौ गथायदों बिनि देहाखौ नोंखौ गथायदों बिनि गासै सोलेरखौ नोंखौ गथायदों बिनि प्रभु आफा बे कनसेप्ट जानो थाखाय जि प्रयोजनफोर जि गोनांथिफोर दं बेखौ नोंखौ बिनि जिबनाव बिनि सोलेराव गथायनानै होदों प्रभु आफा नोंनि आशीर्बाद अननाय आरो बोरजों बियो जेन सुफुं जायो आरो नोंखौ महिमा गौरव आरो प्रशंसा खालामनो हायो बिनि जिबनाव बिनि नखराव गोजोननाय आरो शान्तिखौ होदो प्रभु आफानि गेदेरथार महिमाखौ बिनि सायाव दोननायनि थाखाय हामबाय आरो हामबाय नों प्रभु आफा बेफोर गासैखौबो मिथिगौखाय नों बिफानाव गथायदों नों गासैखौबो साननो हाग्राखाय नों गासैखौबो मावनो हाग्राखाय नोंनियावनो जों फोथायो नोंनियावनो जों गथायो प्रभु आफा जोंनि गासै आरजखौ नोङो खोनासंबाय बेनि थाखाय हामबाय प्रभु आफा जायफोरनोखि दिनैहाय बे भिडिअखौ नायगासिनो बिथांमोननि जिबनावबो दिनैहाय गोजोननाय शान्ति आरो रंजानायखौ होदो प्रभु आफा गोबां मानसिफोर दिनैहाय बेबायदि गावनि देहायाव सैनांनायजों दङ प्रभु आफा गोबां मानसिफोरा बेबायदिनो गावनि जिउआवहाय दिनै दुखुजों सैनांनानै दङ प्रभु आफा बिथांमोननि जिबनखौ नोंखौ गथायदों नोंनि गोथार जिउजों बिसोरखौ सुफुंदो आरो गोजोननाय शान्ति आरो रंजानायखौ होदो प्रभु आफा आरो जाय कार्बि आंलंनिफ्राय जाय बिथाङा नोंनियाव दिनै फोथायनायजों आरजनि खावलायदों जि बिनि इउरिनाव जि इनफेक्शन दं प्रभु आफा बे जि सानाय आलौनायफोर बेखौ नों सोखादो बिनि बाहायनाय मुलिफोरनि सायाव थाना नोंनि गेदेरथार आशीर्बाद आरो अननायखौ होदो प्रभु बेबायदिनो सोखाजानायखौ होदो गोजोननायखौ होदो बिनि जिबनाव नोंनि अननायखौ दोनफ्लायदो बिनि नखराव नोंनि शान्तिखौ दोनफ्लायदो हामबाय होनदों प्रभु आफा जोंनि आरज खोनासंनायनि थाखाय बिथांनि जिबनाव नों स्पर्श खालामनायनि थाखाय बिथांनि जिबनखौ सोखानायनि थाखाय हामबाय होनदों प्रभु आफा जि मुलिफोर बियो बाहायगासिनो दं बिनि सायाव नोंनि गेदेरथार आशीर्बाद बोरखौ आरो अननायखौ होदो बेनि गेजेरजों नोंनि गेदेर महिमा जाबाय हामबाय प्रभु आफा जोंनि गासै आरज खोनासंनायनि थाखाय प्रभु आफा जों मानसि जानायखाय दिनैहाय गोबांथार जिबनाव सैनांनायफोर गोबांथार जिबनाव नासयजानायफोर जों मोनो अब्लाबो जों बेफोरखौ बारसिलांनानै प्रभु नोंनि फोरोंनाय बोसोन बायदि नोंनि बायख' बायदि नोंनि हुकुम बायदि जोंनि जिउआव जोंनि देहायाव आरो जोंनि गोसोआव लानानै जों दावगालांनो हानाय बायदि जों साफ्रोमजों लोगोसे जाथों हामबाय होननाय जों बे गुसुं आरो सासुबासो गिसु जिसुनिफ्राय आमेन गोजोननाय थाबाय लोगोसे नोंथांमोन साफ्रोमखौबो आरोबाव आंनि बे गुसुर मेसेन्जार चेनेलनि जानानै आंनि गोसो सिंनिफ्राय फोरबोनि मुङाव गोजोननाय लोगोसे साबायखरखौ जासिबावबाय मानोना बे हाबाफारियाव जागायनायनिफ्राय जोबजासे नोंथांमोना आंजों लोगोसे थाबाय आरो नोंथांमोनखौ बे समाव आं खावलायनो सानो सोरबाफोर बेबायदिनो आरजनि खावलायनायफोर दंब्ला माबा मोनसे टेस्टिमनिफोर होनो दंब्ला नोंथांमोना इसोरनि महिमानि थाखाय माबा मोनसे बुंनो गोसोब्ला आंनियाव भिडिअ खालामनानै आं हरनो हागोन आं हानायमानि नोंथांमोननि सिगाङाव आं पाब्लिश खालामनो आं नाजागोन दिनैनि हाबाफारिखौ बेखिनियावनो दोनथ'बाय इसोरा दानिफ्राय जोबथारजासे जों साफ्रोमजों लोगोसे थाथोंसै आमेन गोजोन्थों